3, 2, 1, start deh. Bulan lagi lelang lagi. Ini jengkau nih. Mau jadi siapa naik nih barai jefur bobre. Nih, ये देखो छोटा वाला ये गणेश है ये एलिफेंट छोटा एलिफेंट nih जोंहा बिष्णु लाहानियाव आलासि जानो थांहांदो बिष्णुआ लांफैदो जोंखो आलासि जानो बिष्णु प्रसाद यो हानि सिं गोजांनायाव माने आरो योहानि मानसिफ्रा बावबायना बेखौ एसे ओंखायनो आं गोसोखांदोंब्रा योहानिनि मेथाइखौ योहानि सिंगा योहानिनि सिंगा नङा योहानिनि भाइरेल जानाय मेथाइखौ माने योहानि दालेगे होनलायनाया ना ओ बेबी मा तुझे कल कपलकमा तुझे तेलक पतकमा मनहारी जिनाहारी हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलावहाय बरायबाय आप सभी को मेरे यूट्यूब चैनल पर स्वागत है दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो बिराद गोबावनि उनाव आरोना सिमेन्ट सापरियाव आलासि जानो थांगासिनो दङ मा होनो दिपायाव आरोना आंनि फंबाय सासे दङ अजित बसुमतारी होननाय बिसानि न'आवहाय बिसोरा गथ'आ बिराद गोबाव जाबाय आरोना गावसानाव लेंलांबाय थानाया हाबा जायैनि सिगांनो माने लेंनायमोन आरोना थांनो ओमफ्रायो बिदिनो थांनो सोलाबाखैमोन आरोना स' दिनै थांनो ओंखारदों स' रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो स' बिथांमोना नायलांबाय थादो आरो जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलावहाय गोदान सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो आंनि भिडिअखौ नायलांबाय थानो नाजा थ' बिदिबा रायजोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नै आङो अलरेडि माने मा होनो स्टेसनावनो मोनफैखाबाय आरोना ओमफ्राय स्टेसनावनो दंखायो गगामुख स्टेसनावहाय आरो फैनायाबो जोङो मैयासो मोनफैथारदों आरोना न'निफ्राय बाक्सानिफ्राय मैया फैदो जोङो ओमफ्रायो दिनैनो खारनोसैलाय नै अजित लाहानियावहाय थांनोसै बिसानियावहाय आलासि जानो आरो टाइम मोनोबाथाय आदा मैथामोननावबो थांगोन आरो माबायदि जायो नायनोसै जुदि मिलायोबा आदा मैथाया जुदि न'आव दङबा आदा मैथानि न'आवबो हाबहैगोन आरो लोगो मोनलायगोन बिदिबा रायजोफोर सिमेन्ट सापरियावहाय नै गगामुख स्टेसनावहाय ट्रेन नायगासिनो जोङो दा ओमफ्राय माबाया मा होनो काउन्टारा आरो मस्थ' गोजानावहाय ट्रेनाबो दा 10:30आवसो आरोना स्टार्ट खालामलांबाय थानोसै रायजोफोर बिदिबा नायलांबाय थादो सिमेन्ट सापरि मोनफैबाय होनलाय नै नै सारप्राइज नामा मौसुमिया आं सारप्राइज होनलाय औ जाबाय डेन्जार खानाबा एकदम नै अजित फंबाया नै जोंहाना नै फंबाया मोनफैबाय होनलाय अफिस थांगोन ना सिमेन्ट सापरियाव जोंनि जायगायाव औ नै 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 दे दैयानो गैया बेनो जाहैबाय अजितमोननि जायगा दिपा दखान दङ अजित लाहानि न'आनो अजित लाहानि न' मोनफैबाय जोङो गयजों साफा
साफा दं देनाहाय हजिनि हाबायाव फुरा माबायानो बेयावनो बिनिया बेसेबांबाला थांखागोन 1000 थांखागोन बे लामायावनो औ दाख्लै नुवाखै लामायावनो बेसे बायदि जोंहानि खोन्थालाय लामा गोलाव होननानै दाम बारा बिनाया अजितलानि न' हाबफैबाय नै अजितलानि न' एकदम लामा गोलाव जि गोलावखा नै अजितलानि न' मोनफैबाय जोङो जोंनि साय एडभान्स दंफैखाबावो मालाय होनलाय अरन बाबाया नै आयाबो अबाव थांदोंमोनबा दे मोसाग्राफ्रा आब' गेदेरफ्रा आदा गेदेरनि नामा मालाय मोसानो नागिरदों ब्रह्म मिथिं दङ डिस्ट्रिक्टनि बेयाव मोसानो रेडि जादों माने बिसोरो सालाबगोननि बादिया सालोंनोसै जोंहा मोजां जादों ओरैनो थुबाय थादों आङो जादों जे सिथाय दहायनो जादों खोमा मा होनो आलंनि नारेङा होमबाथ' खम गोदै जागोन बेना आलंनि नारें बाजैया लाबोनाय औ बेहा जाजोब जासिगोनसो दस' मानसिया नाव थांखो मानि फन फैदों जेबो नङा नै आइया ओंख्रि संबाय दङ दालि औ औ जायो जेबो नङा दा हाखु दाखु आरो हास्लाबनायबो नङा ना बेरायनो थांबाथाय दसे बेरायनो थांसै जोंहा अबाव थांनो होनदोंमोनलाय दिमुनिया जोब्बाय बिराद बेरायबायना दिमु हाजोआव ओंखारबाय होनलाय थांसैलाय जोंहा बेरायनो पिकनिक जाफैयो हारिमुजों जमा लाफानानै खालामदों दाख्लै औ इयावनोथ' इसोरो माने माबा होलायनाया आंखो बरायलायनानै सार्टिफिकेट होलायनाया दाबा बायदि ना मा जाखो बेलाय लकडाउन जानानै अबाव मा जाबावनो हो माबा बै न' बिल्डिंफोर लुनाया खोमा सिगां गेदेर गेदेर राजाफोरनि जिरायग्रा आसन गेदेर गेदेरफोरखौ औ बे दंफां मुराफोरजोंलाय ओमफ्राय दा हाराव हाथाव जाजोबना थाजोब्बाय नै बिनिया बिलाइयानो गैया होनलाय बिजौआनो गैया थांनिथ' लावथबनो foto sakan ready जादों थांदो सानिखौ साबायनो नोंसानिखौ बाग्रायलाय दे दाख्लै बङाइगावनि हाजोखौ नायबाय दिनै सिमेन्ट सापरनि मा दिम'खौ नायफैबाय दाख्लैबो बङाइगावनिखौ मिन्थिबावा जोङो माबा ओरै मुलागाव होननायखि हाबलांदों आरो मिन्थिया नालाय थांबायल' साबाय सानैजों हाजो नागिरनानै औ बङाइगावआव हाजो होनबा मा हाजो सानो मोनो गोदो ओमफ्राय ओजाबा फैबा दंफां लाइफां थालिर औवा रायदें माबा माबि गोजासो बिफां लाइफां गोजासो होनलाय बेखौनो जि माबा नुदोंमोन आरो माने गोजौ गोजौ आरो थाखो हाग्रा बंग्रा बारिसो नै स्राय स्राय बोहैदो दैया टावारानो नांगौ आयौथ' जेबो गैया माने बे हाजो बारियावलाय अबेनि टावार मोननोलाय
Đây ăn nhiều là Hazu sao khổ. cái đi kì. Oke angkel apa bawa marsiktan. Betua, sudah? Deh. Karena naik kenapa? Kamu jadi tak? Ada gemu-gemu nuju baik. Punya lah, punya. दाख्लै बङाइगावनि हाजो नागिर थांदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै दिमुनि दे औ नुदोंब्रा औ मार हिट नुखादों इयाव एबार हाजो थिखिनायाव थांनानै खिनाय बायदि नुबाय होदो सासेया गाखोदो होनलाय हाया जुदुनाय Đây, sáng lain mana tu jangan. Oji đây. Jumbo deh. Tunggu sini mana? Iya. दाउथुमानै Ini butang. Stella sini dong. Kau lagi ni ada. soal kita nilai laptop asih bisa tulai lebra थांफिनसै दानिया जों मोखान गैया सासेयानोलाय दाउ इयाव रासोल'सो गोलैना ए हायानि इनिखा माबाया इ लानाया दागा मेसिन आच्छा nomor ini aja nama. Benar. Mana ini gue apa? Arung ini mana? Ya sampai barang. Ada macam ni. Nomor ini aja. Kamu sekarang ni apa ni ya? Ya aku mana lu mana? Ibu ini kata ni. Jadi kita. Saja. Coba munjang lagi. Ini nomor pebek. Oh saya sih gendana. Ola nama tu ke Ola? Or saya di neng serba? Itu nanti gak ada muli. Tinggi sekali. Amal ikut lu mana muli? Lu kena ke kai? Kai jepra nih. Songnai kaunai lahar pahar. Lahar pahar. Mai unik deh. Ai Ikai jangan kan kau ngel kan baik. Pai tami ramis bahasa yang ni. Ah. Biasa kasih. Ya saya mah song đơn lệ. Iya. Anh mà bà sung đơn đào dương ngon lạ. Đào dương ngon lạ. Hôm nay cái gì sini tahu ah. Bán hơi này pai juga pun. Aduh kamu sih dah. Angger sana kan bahasa. Online terakhir. Mau semuanya jangan tahu bukan kademen. On lazim tahu sungai zahor deh abon nane. Kan tadi mau jika cinta yang on lazim tahu nane. On lazim tahu jangan lu iri ya biratnya. Sudah, ini sama dia. Ini botol ada. Saya tak kacau botol. Masih kerja lebih dong. Personal pesan ni. Jangan open secret dah lagi sini dah. Open secret dah. Apa? Ini tak? Benar tak? Oh yes. Kamu yang betul. Simple. Cinta. Dengan nanti dia dapat. Itu mitra pasir. Kapan kita? Kapan dia helikopter kapan flight. Iji. Ini lu kemudian nak enjoy. Nơi जोंहा अनलाजों दाउ जासिगोन दाउला खासिखौसो ना दाउला खासिखौ Ada. Ini sak sungguh lah.
Jayu. अनलाजों दाउला खासि दहाय बाजैया संनाय माखौ दाउलाजों मा होनदों दाउला खासियो दाउला खासिजों अनलाजों गावजों एकदम फुरा ओरैबायदि हिबि जागासिनो रायजो नोंथांमोन गाज्रि मोननाङा एकदम मागो दमासिनि एकदम फुरा हेभि बारग'लाबाय होमबाबो इन्जय बेसेबांबा सहैबाय होमबाबो जों अनलाजों दाउलाजों होबाय जानाया औ नै जोंहा बिष्णु लाहानियाव आलासि जानो थांहांदो बिष्णुआ लांफैदो जोंखौ आलासि जानो बिष्णु प्रसाद यो यो हानिसिं गोजांनायाव माने आरो यो हानि मानसिफ्रा बावबायना बेखौ एसे ओंखायनो आं गोसोखांदोंब्रा दे यहानिनि मेथाइखौ यहानि सिंगा यहानिनि सिंगा नङा यहानिनि भाइरेल जानाय मेथाइखौ माने अ यहानि दालेगे होनलायनाया ना ओ बेबी बर'नि मा तुझे कल कपलकमा तुझे तेलक पतकमा मनहारी जिनाहारी बिष्णुहारि जिनाहारि बिष्णुहारि बिष्णुहारि बेदर जाहारि जिनाहारि मनहारि जय बर' हारि गावसोरथारलै एकदम माबा ओंखारबाय जे दाना बिष्णु लाहानि न'आव मोनफैबाय जेंगाव लाहानियाव आरो बिष्णु होनबाथ' मिन्थिया रायजोफोरा होनलाय जेंगाव मोनहानि न'आव मोनफैबाय जेंगाव लाहानियाव बिल्डिं लुसिगोन लासै लासैनो जेंगावा मालाय Hey, ada. Sana. Hai, ada. Hai, ada. छोटा बिष्णु iya छोटा बिष्णु Wisnu ni salah. छोटा बिष्णु औ छोटा विष्णु का बच्चा ना मोजां ना बाजै खबरा उफाय गैयालै नुथ'वाखैलै नुगोन आरो लासै लासै नै जेंगावनि मैदेर फिसाखौ नायनोबा रायजोफोर बाबरे नै ये देखो छोटा वाला ये गणेश है ये एलिफेंट छोटा एलिफेंट जेंगावा फिसिनानै दोननाय आयु लाम्फासि मैदेरा सिन्दार गैया होननाया बेनो आयु लाम्फासि मैदेरा सिन्दाय गैया होननायालै मैदेरा सिन्दाय गैया नुवाखै माबायदि जादों थालिरखौ दासो सिफायदों सिफायनायखौ लाइभ देखायनांगौमोन नुस्लाबासै बेखौ पात्ता मोनासै आङो होखादों टेनसन जादोंनो मालाय आदार मोनजायैनि डेन्जार गोराखायोना गन्थङा बुरखाखायो दे थाबायदों मालाय दे थाबाय फैलाय नै नै बिष्णु मोनहानि न'आव ओंखाम जाखांनानै जोङो सिमेन्ट दैमायाव दसे फैबाय आरोना मेथाइया अह लालालाय नोंसिनि मेथाइखौ मारबावदे फावखौ इसामै मारबाव इसामै नै दिनैसो फैनो मोनदों ना 3, 2, 1 start deh boleh nih lelak Ini yang paling menarik aku mai. ngulang nang ada Ulang nang ada dia na, putih na. Ini mau baik semua lai. interesting 목살이 말고 살이 되었니? 산이 되었니? 산이 없나? 산이 살이 되었니? 네 산이 되었니 네 interest ada kan deh 3, 2, 1 start 산이 되었니 dance mana lai ya
Yo Anil Kapoor sir. 1 2 3 4 5 6 4 ले दे यार. Sunny Deol now. माबा थिखोनाय. ओइ जिमाव थांनानै दालाय माबा खालामनाया. दा शाहरुख खाननि गोसोखांदो. Salman Khan janjiya serir खालामबाय ने ब्रा ओरै. Salman Khan निया बिदिसो जायो. Salman Goदान स्टार दिहुनथारबाय नामालाय प्रभु. माने दैमाया राननानै फिसा जाबाय थौलेबो जाबाय मानसिफोरा नै बारबोलायदो. ट्राकआबो होथारदो. रायजोफोर सिमेन्ट सापरियाव बेरायफैनाय मा होनो भिडिअ'आबो एसेखिनियावनो फोजोबथ'नोसै आरो मानो होनोबा जोङो दिनै थांफिनसिगोन दा थिनथानि ट्रेनजों जों थांफिनसिगोन आरो ओमफ्राय दैमायाव दान्दिसे बेरायफैबाय आरो इन्जय खालामफैबाय. बाय बाय रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायगोन.